नबजितनि न'खराव जे फैनायनि गुबै मोनसे थांखिया जाहैबाय जे बिथाङा जे जोंनि जे समाजाव जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे जे थुलुंगाखांनाय लाबोदों जे DID लिटिल मास्टार सिजन 5आव बेयो जे देरहानानै जे जोंनि उन्दै उन्दै मोनसे जेनेरेसन जायफोर दङ बिसोरखौ जे थुलुंगाखांनाय होनानै जे मोनसे समाजाव जे सासे मोसागिरि एबा मोनसे कालचाराव जे बाहागो लानानै जे जाफुंसार जानो हायो बेखौ मोनसे नेरसोन हिसाबै देखायदों। दा बे दिन्थिनायखौ जोङो फिसा मोनसे मान बावनो होननानै बड'लेण्ड गट टेलेन्टनि थोरोबनिफ्राय जोङो बिथांनि न'सिम जों फैनाय जादों। दिनै फंबाय नबजित नार्जारिनि न'खराव जोङो बड'लेण्ड गट टेलेन्टनि जानानै फैदों आरो बे फैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बिथाङा दि मोनसे बर'नि हारिनि गेजेरावहाय मोनसे हाथरखि अलंबार बायदि जोंथि महर जोंना थानाय बायदि बिथाङा जारिमिनारि सोरजिबाय। दा बेखौ लानानै गासै न'खरनि बिमा बिफा आरो गासै बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन आसामनि गुबुन गुबुन दाब दाब जिल्ला दाब दाब रायजोआवहाय जिखिनि नबजित नार्जारिखौ भट होनानै बे अबस्थानि बे बरजासिम लाबोबाय दा बयनिसिमबो साबायखर बावदों आरो स्पेसियेलि नबजित नार्जारिनि बिमा बिफा बिथांमोनादि जिखिनि खस्थ' खालामनानै बिथांखौ सापर्ट होनानै मदद होनानै दिनै नबजित नार्जारिखौ नैबे थासारिसिम लाबोबाय बिथांमोनसिम आङो बिमा बिफानिसिम आङो साबायखर बावनो लुगैदों आरो इयुन समाव आङो रायजो राजाखौबो खावलायनो लुगैदों बड'लेण्ड गट टेलेन्टनि जानानै जाहाथे इयुन समाव साफ्रोमबो जि टेलेन्ट गथ'फोरनावदि थाखोमानानै थायो बै टेलेन्टफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे प्लेटफर्म जायो आरो बै प्लेटफर्मखौ जोङो होनो बयबो नाजानो नांगौ आरो मोनफ्रोमबो आयदा मोसानाय आरो मेथाइ खननाय रोजाबनाय मोनफ्रोमबो आयदा बिद्या मोनसे गावबागाव मोनसे हाबसोनानै थायो आरो बैफोरखौ प्लेटफर्मखौ होनायाव जाहाथे बयबो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफाफोरा जाहाथे गथ' गथायफोरखौ जोङो हेफाजाब खालामो बेखौ जोङो बड'लेण्ड गट टेलेन्टनि जानानै जों खावलायदों।